खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। बावैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'आ फोरमायदोंमोन दि राजबंशिफ्रा खमथाफुर रायजो मोनब्लाबो बड'लेण्डनि हाखौ 1 इंसिबो बारायनो होनाय नङा। बुंनायनि फिननाय हिसाबै आक्रासुनि आफादगिरिया फिननाय होनानै बुंदों दि बड'लेण्डआ खमथाफुरनिसो मोनसे बाहागो। बड'लेण्डआ खमथाफुरनि सिङावसो थानांगौ होनना फोरमायो खौरांगिरिफोरनि सिगाङाव। नैथि रादाबाव दं। मैया साथाम बर'नि आंगो दैदेनगिरिफ्रा पुलिसजों हमजादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांमोन दैदेनगिरिफोरनि मुङा फारियै बड'लेण्ड जन सुरक्षा मन्चनि आफादगिरि मानाव गेदेर दावराय दैख्रेब नार्जारी, आगुनि BPFनि सापागुरि बियाबनि MLA मानाव गेदेर हितेश बसुमतारी आरो अल बिटिआर कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर बिक्रम दैमारी होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांमोनखौ गोदानै बर' हारिनि हाथियार आफाद दानो थांखि लानायनि थाखाय पुलिस बिफाना हरखाब हमनानै क'क्राझार थानायाव लाबोदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आगुनि MLA मानाव गेदेर हितेश बसुमतारीनि न'निफ्राय माखासे हाथियार मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय बिथांनि अनसुलि बिसिया फोरमायनाय बादिब्ला बे हाथियार मोननाय जाथाया नंखायसो आरो पुलिसनि फाव फान्दायनायसो होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं। मैया बर'नि साथाम दैदेनगिरिफोरखौ पुलिसआ हमनाय जाथायखौ क'क्राझार जिल्ला आसाम कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मानाव गेदेर गजन मुसाहारि बिथाङा फिनजाथाय होनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि BTRनि चिफ प्रमद बर'आ ओरैनो लेक्सारावल' BTC ओनसोलाव गोजोननि आबहावा फैबाय होनना बुङो। नाथाय जुदि BTR ओनसोलाव गोजोननि थासारि फैबायब्ला एसेबां गेदेर गेदेर हाथियारफोरा बबेनिफ्राय फैयो होनना बिथाङा सोंथि दैखांनायजों लोगोसे फोरमायबावदों दि आसाम सरकार आरो भारत सरकारा लाख लाख आर्मि पुलिस मिलिटारिफोरनो CID CBIफोरनो बेथन होबायबायनानै दिनै साधारन सुबुंफ्रा गोरिब जागुलायबाय। बिसोरो मानो बिग्रायारि हान्जाफोरखौ मानो फोजोबनो हायाखै एबा दबथायनो हायाखै होनना बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बिथां गजन मुसाहारिया फोरमायबावदों दि पुलिसफ्रा सोरखौबा हमोब्ला आयेन मथे वारेन्ट लेटार हरग्रोनांगौ आरो मानसिखौ सानावबो हमनो हायो होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि मानसिखौ बेबादि हरनि समाव हमना लानाया गोबां भुल जादों होनना फोरमायनायजों लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि बिदिब्लाथ' गावखौबो माब्लाबा हमनो हागौ नामा होनना सोंथि दैखांदों। ब्रैथि रादाबाव दं। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला माखासे सुबुंफोरा बर' हारिनि गेजेराव गोदानै मोनसे हाथियार दैग्रा हानजा दानो थाखाय सावरायबाय थादोंमोन एबा दानो थाखाय थियारि जादोंमोन। बे सुलुंखौ मोननानैनो क'क्राझार पुलिसआ साथाम सुबुं फारियै दावराय दैख्रेब नार्जारी, बिक्रम दैमारी आरो बारग' MLA हितेश बसुमतारीखौ मैया थांनाय हरनि समाव हमदों होनना पुलिसआ फोरमायदों। एडिशनेल SP नबनीता शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बे समाव बड'लेण्ड जन सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय दैख्रेब नार्जारीखौ 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनाय जाबाय आरो बड'लेण्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी आरो बारग' MLA हितेश बसुमतारीखौ सोंनाय फिननायनि खालामनो सानबानि थाखाय पुलिस कास्टडियाव लाखिनानै दोनबाय होनना बिथाङा बुंथियो। बाथि रादाबाव दं। मैया तामुलपुर जिल्ला लाइमोन BPFनि बानजायनायाव जिल्ला BPFनि मावखुलियाव मोनसे मावसुमा मेल खुंफुंनाय जायो। BPF दोलोखौ गोख्रों खालामनाय थांखिजों तामुलपुर जिल्ला लाइमोन BPF हान्जाया बे मेलखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो MLA दुर्गादास बर'आ बुंथियो दि सापागुरि बियाबनि बारग' MLA हितेश बसुमतारीखौ मैया थांनाय हरनि समाव आसाम पुलिसआ हमनायखौ दुखु फोरमायनायजों लोगोसेनो बिथांखौ BPF हान्जाया आयेन बायदियै मदद खालामगोन होननानै बुंथियो।
हितेश बसुमतारीखौ मा सेक्सन लागायनानै पुलिसा हमदों बेखौ मिथिनायनि उनाव आयेन बायदि राहा लागोनखौ मिथिहोयो। बेजों लोगोसेनो आगुनि बारग' EM महेश्वर बसुमतारीया बुङोदि हितेश बसुमतारीखौ आसाम पुलिस हमनाया सोरखारनि फाव फान्दायनाय। बिथांखौ माखासे खैसार खालामनानै पुलिसा हमदों होनना हितेश बसुमतारीखौ बुंथियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर'खौरां।